खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। मैयानि सानाव बैसागुनि गिबि सान एबा मोसौ बैसागुआव गोदो गोदाय आजै आजौमोननिफ्रायनो सोलिबोनाय नेमखान्थि बादियै फालिनानै मोसौ हरखौ गाजा गोमजायै रंजा बाजायै थुखैनायखौ गासै रायजो नाङैनो नुनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो बे मोसौ थुखैनो थाखाय नखरनि बिमा बिफाफोरजों थांफानानै दैयाव गबोनानै थैनायखौ बोजबनानै लानो गोनां जादों सानै जावजा गथ'फ्रा। बे सानै जावजा गथ'फ्रा गोबाव समसिमहालागै दैयाव गोमानानै दङमोन, नाथाय उननि समाव एसडिआरएफ हान्जानो खौरां हरनायनि उनाव एसडिआरएफनि हान्जाया नागिरफैनानै दैयाव गोमानानै थानाय सानै गथ'फोरखौ बोखांनो हायो। बे जाथायाव जिउ खोमानांनाय सानै गथ'फोरखौ 9 थाखोआव फरायबाय थानाय दीपांकर नाथ आरो गुबुन सासेखौ देवाशिष नाथ होननानै सिनायथि होदों। बैसागु बोथोरनि गिबि सानावनो बेबादि दुखुनांथाव जाथाया जानायखौ दुखु मोननाय फोरमायदों जायगानि सुबुंफ्रा। गवालपारा जिल्लानि कृपाई ओनसोलाव सोमजिदों बे दुखुनांथाव खास्रि बिस्रि जाथाया। बेनि अनगायैबो बेबादिनो आरोबाव गुबुन मोनसे जायगायाव एखे जाथाय जानायखौ नुनो मोनदों। न'नि साखाथिनि फख्रियाव मोसौ थुखैनो थांफानाय समावनो उन्दै बैसोनि 7 बोसोर बैसोनि गथ'साया फख्रियाव गबोनानै जिउ खहा जादों। कामरुप जिल्लानि बंसरत ओनसोलाव जादों बे जाथाया। बेबादिनो मैयानि सानाव खुसिनि सानब्लाबो दाब दाब ओनसोलाव जाथाय जानायफोरखौ नुनो मोननाय जादों। रायजोआव फिन आरोबाव सोमजिदों गिख्रंथाव बुथारलायनाय जाथाय। खौरां मोननाय बादिब्ला धेकियाजुलिनि गरामारा फोथाराव बे गिख्रंथाव बुथारलायनाय जाथाया जादों। बिबथैनि फिसाज्लायानो गावनिनो नखरनि बिमायंनि सानै फिसाज्लाखौ गोबौ देगारजों सुनानै जिउ फोजोबदों। जायगानि सुबुंफ्रा मिथिहोनाय बादिब्ला बे बुथारलायनाय जाथाया जौ लोंनायनि थाखायनो जानो मोन्दों होननानै अजदखौ होदों। अजद होनाय बादिब्ला दिनै खामानि मावनो थाखाय बेंगालुराव थांनायनि खोथाखौ लानानैनो मैयानि सानाव हरसे डिजेआव मेथाइ दामनानै जौ लोंनानै रंजादोंमोन, नाथाय बे समावनो बिसोरनि गेजेराव बबेबा खोथाखौ लानानै नांज्लाय खमज्लाया सोमजियो, जेराव फुंनि सोरांसि 3 रिंगासो समाव गबिन्द गवालाया बिमायंनि सानै फिसाज्ला पूर्ण गवाला आरो जुगेश्वर गवालाखौ गोबौ देगारजों सुनानै जिउ फोजोबो। बे जाथायनि दायनिगिरि गबिन्द गवालाखौ दायो पुलिसआ एरेस्ट खालामबाय होननानै मिथिहोदों। बावैसो जिउ खहा जालांनाय मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि अरुण कुमार नार्जारी आरो बलिउडनि मुंदांखा देंखोगिरि आशा भस्लेनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैयो बेनि थाखाय आलारि बाथि फोजोंदों। देंखो मुलुगाव बिहोमा होलांनानै हरखाबै जिउ गोमालांनाय बर' माहारिजों लोगोसे हादोरनि बयखौबो दुखु होलांनाय बर'नि मुंदांखा गागि देंखो रोजाबगिरि अरुण कुमार नार्जारी आरो बलिउडनि मुंदांखा देंखोगिरि आशा भस्ले बिथांमोननि गोथार जिउमाया सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैनांगौनि थाखाय आलारि बाथि फोजोंनायखौ जागायदों। बे आलारि बाथि फोजोंनायखौ खौसेथि बर' सुबुं आफाद, बर' थुनलाइ आफाद, XBLT अनसाय आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद, XNDB इउनाइटेड फराम, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, लोगोसे धेमाजि जिल्लानि बर'नि गासै माहारियारि आफादफोरा जयै बाहागो लानानै बे आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिखौ बानजायदों। दानबान्था मोनैनि जाहोनाव गोबां जेंनायाव गोग्लैनानै सोमावसारनो गोनां जादों GMCHआव थानाय माखासे सिकिउरिटि गार्डनि मावथिफ्रा। अजद होनाय बादिब्ला दानबान्था होनायनि सोलाय 3,000 रांल' सोनानै होनायनि अजद दैखांदों। बैसागुनि मुङै बेथन होआबालानो 3,000 रांल' मोननो हादों सिकिउरिटि गार्डनि मावथिफ्रा। बैसागुनि थाखाय न'आव थांनो सुटि बिदोंमोनब्लाबो सुटिखौ होआखै आरो बेथनबो होआखै, बेखायनो राहा गैयि जानानै जयै ओंखारनानै सोमावसारनो गोनां जादों होननानै मिथिहोदों। दिनै जोंनि बे सानजारि नोगोर सिमेन्ट सापरि सतीश बसुमतारी बे हायार सेकेन्डारि गेलेग्रा फोथाराव लानाय जादों। बेयो जोबोद ओंथि गोनां आरो बे हाबाफारिखौ जोंहा BKWCनि जे गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांनि थुलुंगानायाव आरो बिथांनि बोसोनाव मावफुंनाय जादों आरो बियो जोबोद गोनां। मानोना जों देंखोगिरि, बे देंखोखौ रावबो ओरैनो होनो हाया। ओंखायनो गड गिफ्टेड होननानै बुङो देंखो गोनां मानसिफोरखौ। ओंखायनो मेथाइखौ बयबो खननो हागौ, नाथाय रैसुमै गाराङा बयनावबो गैजोबा। ओंखायनो बे सुबुं सानै दा जोंनि बर' हारियाव जोनोम मोनफैनाय अरुण नार्जारी, बे अरुण नार्जारीया दिनै गावनि हारिनि हारिमु आरो दिनै बे गावनि गोदै देंखोखौ सुबुं हारिनि गेजेराव दिनै बियो गालांबाय। बेयो जोंनि थाखाय जोबोद गोग्गानो गोनां आरो बे सुबुंनि जिउआ अराय बर' हारिनि गेजेराव आरो बुहुमाव जोंखांना थागोन। आरो बेबायदिनो जों आशा भस्लेनि जि देंखो
बेखौथ' आरो बुंनो थाखाय जोंहा रावानो गैया। दिनै गासिबो देंखोनि जे मोनसे बे देंखो मेथाइ, बे मेथाइफोरखौ बियो गासिबो रोखोमनि मेथाइखौनो खननो हानाय सासे देंखोगिरिमोन। आरो दिनै बे सानै मुंदांखा देंखोगिरिनि जिउ जारिमिनखौ बाय गोजोर खालामनो थाखाय आरो जों बर' हारियाबोदि गासिबो सुबुंखौ मोजां मोनो, बेखौ जों गुवार गोसोजों बर' हारिया अरायबो बयखौबो सुबुं हारिनि इसोरनि फिसा होननानै बयखौबो अनो आरो मानियो आरो बयखौबो मान होयो। आरो बेबादि थांखि लानानै बे हाबाफारिखौ दिनै लादों आरो अरायबो बेबादिनो लागोन बर' हारिनि गेजेराव। बेखौनो फंनैसो बे बुब्लियाव आं बुंनानै दिनै सानै जोंहा देंखोगिरिफोरनि जिउआ अरायबो आनान गसाइनि खाथियाव जायगा मोन्थों, बेखौनो आङो आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबबाय।